tongmari tamon bagai taklai 2021 bini nangkungmani hingkakai जों जतनो साइमानो 35 बছर लाई थांखा एडिसिनो सिन बरनो थकमां सिन एडिसिनि जे लांमा तंमानि आ लांमनो सेखमाय तनखा आबन बागैनो ताकलाय बुबगरा स्वयं बासावै फाइक्या बुबगरा स्वयं बासावै थानसानो मारि थानसानो यापरि थानसानो यासांनानै आलामाव फायदे होनै जतननो कबखा जों नखा तिनि खरसा अखरा बरनो याग्रमै ताइ खरसा अखरनो याग्रमै बतलाङै थाङो हाइपनो ताखोताइ बुखुक सिनो लिडारक थानसानो सिनिलिया थानसानो सिनियानो बागै जों अबा हाइखाय सिनि दफा कमाय तंखा हा कमाय तंखा आबन बागै बुबगरा फाइसिरि थानसानो यासागै जों थानसाखौ हिमलाय सेवन होनै अ जागा जों नुगो तामनो बागै तिनि थानसा तामनो बागै तिनि थानसा ना तामनो बागै जों ग्रेटर त्रिपारलेन ना जों साइमानो एडिसि आमचायो जोंनि टोटल एरिया 7,193 स्क्वायर किलोमीटर दङ आबन बिसिङो जों तामनो आबन बिसिङो 80% बलं 80% बलं 80% बलं अ बलं मालिक साबो अ बलं मालिक का एडिसिया स्टेट गवर्नमेंट बोया अ एडिसन मालिक का साबो यूनियन गवर्नमेंट ऑफ इंडिया जों एडिसि जे जागाव दङ अब मात्र 20% 20% से हा दङ आबन बागैनो जों मा सानो सिनो 80% जे बलां दंमोन आबनोबो एडिसिओ दायरे दै एडिसि दायरे खांखैसे सिनो 7,193 जे स्क्वायर किलोमीटर दंमोन गुबै एडिसिङो आबंया हंकाkai जों एडिसिनो सिमी ग्रेटर त्रिपारलेन सानोंया आबन बागै ग्रेटर त्रिपारलेन साननानै जों नांगौ बायद मांगौ तामनो बागै सिनो 7,193 स्क्वायर किलोमीटर दंमोन आबनो खबै ताइ आगुले हाबा जायसिनो बरक दंमोन ताइ सिनो आसामाव जायसिनो बरक दंमोन मेघालयाव जायसिनो बरक दंमोन आ बरक रंनो सिनो जत कल्चरल एन्ड वेलफेयर जों मा खबनाय आबनो नाहरै बुबगरा फाइजाक बुबगरा स्वयं बर्तिनि याक तिसाव सेन तिसाय दगो ति प्रसाद फना थांसा खायनो बागै आबन बागैनो ताखक ताइ बुखुक अ थांसा ताइ कमालिया अ थांसानो नबर वाति फाइफानो बां कुन्द्रि फाइफानो ब थांसानो ताइ सबै मालिया आबन बागै ताखक ताइ बुखुक जों चिन अ आन्द्र समारि ओ आंद्र समारिनो रुई जों ताकलाय बुबगरानो एडिसिना आमसानि बखरगै जिनि एडिसिना हाना जों किफ्रिन ना फैनाय आबन बागैनो दफारक जों साइमानो आर्टिकल 280 कन्स्टिट्यूशन आर्टिकल 280 6 शेड्यूल नि आजागाव एमेंडमेंट चलि दङ आ एमेंडमेंट नो 35 बছर थांका तिनी एमेंडमेंट फाइखाखैनो सीपीएम सरकार बनो जों एमेंडमेंट नांगिया जों डाइरेक्ट फंडिंग जों रां नांगिया आबा हायखायै बरक डेलिवर रहरु आबनि यागलो जों आरटीआई खाइ मानका बरक तामो सै रहका जों आबनो नायख्या जों 123rd एमेंडमेंट फ्रो जों पूरा नॉर्थ ईस्ट नि जत 6 शेड्यूल दंमोन आबरनो तुबुबै जायते डिस्ट्रिक्ट आजागाव जों कायसा मीटिंग आसोखा जत ईएम सीएम बाय आजागाव जों नुखा जत एडीसी लाई मार्क
Sakuma Mizoramni, Asamni, Karbi, Dimasa, Bodoren, abor pal khai asuk layai, जों meeting खालायै जों दाबि खायखाया तामोन दाबि खायखाया जोंनि सीट 50टा मांनाय जोंनि गोबां डिपार्टमेन्ट एडिसनाव मांनाय आबरा दाबि खायै बरक कायसा कमिटि सालामै दिल्ली थाङै जमा रैख्या किन्तु जोंनि त्रिपुरा हानि जे एडिसि चालक दंनाय बर मास सापानो फाया बर मास सापानो फाया आबनि यागल तामोनखा आते खायमेन पर जों नुखा बर तामो सै रह होनै जों नुखा जागा सैजाक जों रां नाङिया जों अमसक डिपार्टमेन्ट खायनानै अमसक सीट बारनानै जों आबो नाङिया होनै सै रहरो आबनि यागल जों ताइसा हायना हाय सिपिका जे जों अबरक नाङो आ नामन यागलसे उलसे सिन बरक खासिवै अ आर्टिकल 280 न प्रेसार खायै जों बाहायके जों माननाय आबाहके बरक लाससो सै रहरो आ सिमन यागलो जों तामन आरसा जोंना डाइरेक्ट फान्डिं मारनाय होनै जों सावो आ डाइरेक्ट फान्डिं बाहायकेंनाय जों जतन साइमानो म्युनिसिपालिटीव फान्डिं फायो डाइरेक्ट पञ्चायतव जों नगो रां गोबांबा फायो डाइरेक्ट जोंनि हिंकाखाय एडिसन रां हिंका बजागोन फायनाय स्टेटनिसो फायनाय हिंका तामने बागै जों स्टेटनि कन्सोलिडेटेड फान्ड हयथ जों रां नानायबा कारण स्टेट से रां करै स्टेट से बो सेंट्रल गवर्नमेंट हयते बो 90% रां तुबै त्रिपुरा हावा सामखाय दङ स्टेट जों बर रां नाय आबन यागलो जों अबर साइट गै नाय माने यागलो जों साका एडिसन थानि पावार दङ डाइरेक्ट रां मानानै एडिसन 6 शेड्यूल पैराग्राफ 3 क्लोज ए सुजा दङ एडिसन थानि पावार दङ ब आइन खालामनानै तामनि आइन खालामनानै जागा बांनानै आइन जागा एलटमेन्ट होनानै आइन आबो बस खालामो मानो जों ताबो जरा नुखा 35 बोसोर लाय थामने यागलो अ आइन ताबो लागा सालाम जायगाखौ आबन बागैनो अ थानचान मारि फायगां काकाय जों बुबाग्रानो तलाङा आरो आचर खां काकाय जेनो अ लैंड डिस्ट्रीब्यूशन एंड लैंड अलॉटमेंट होने जों ताबो साइट दंमोने जों पुइला आबनोसो जों सामु खायगानाय ताबो जों सामनो नु एडिसन आमसानो जागा बांना होने साबो मालिक एसडीएम स्टेट से जागा रो बस मालिक एडिसन मालिकया अथच जों साइट दङ ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल होने जों साइट दङ अथच निनि जागा बांनानै निनि बलं बांनानै निनि राइट गरै निनि पावर गरै तामन बागै गरै जों अ आइनो सियानि बागै अ आइनो जों सालायनायनि बागै आबन बागैनो जिनि ताबुनि जे त्रिपुरा मथानि थानचानि मारिवो बुबाग्रानि जे लिडारशिप जखनते सिरिसितेन सिमे जों साइमनो अ हानो मालिक साबो बुबाग्रा अ हानो मालिक साबो बुबाग्रा अ बुबाग्रा हायनो हाय अ हानो चिन बरनो बाफिनाय 6 तारिख जतन आंध्र मारियो बोटुवै करटने मारियो बोटुवै बुबाग्राना कप्लाय खायतुबुदि कप्लाय खायतुबु माने यागलो चिन त्रिपुरा हानि ओ एडिसन हा चिन यागंनाय ते बुबाग्रा जतन हा बागनाय आबो से चिन दाहर माने आबन बागन ताखौ ताइ बुखौ नन मा सावो जों नुखा एडिसो 6000 एमप्लय दङ 6000 एमप्लय दङ आबो बुफ्रु जे आगे ब्लाइ रक चाकरि क्लास थांमाने आबन परे ताबुक जरा काइसापन चाकरि तलां मायाखौ ताखौ ताइ बुखौ वान सुगु नायदि 35 बोसोर लाइ थांका एडिसो ताबुक जरा खताल खाय चाकरि तलां माया तामन बागै जत स्टेट जे चाकरि खाय तंनाय रक आ चाकरि खायजा रनो एडिसो डिपुटेशन रहरो बर आरो थाङै चाकरि खाय दङयो बर आरो चाकरि खायगां गाकाय नों ताबो खताल चाकरि नानानै नों आबो नायमालिया तामन बागै नायमालिया मेलार मात से आगुली तंनाय रक से अर्डर रै तंगु आबन बागैनो चाकरि काइसापन तलां मालिया चाकरि तलांनानै
गाइडलाइन पॉलिसी ताबो लगा सलाम जायगाखौ आ तिनि जुट सरकार ब्लाइ रंनि सरकार जे चाकरि मानाय आ बुसारकसो तिनि बुबाग्राना हामिया होनै दङ जे एडिसि तुमुनाय आ बर रंनो ताबो हामिया होनै दङ अथच बर एडिसिओ बुट बासान बागे हुला हुला दंलायो जों नुहु अ रामचंद्र गांधी कन्स्टिट्यूशन निने गोबां नेता रक कक सालाय दङ अ सहिलदे उ सिगांनो चराय बिनि बयसे आने पॉलिटिकल एक्सपीरियंस तंमा है किरेनि साउ ताखौ तिनबा साउ नरंनो निने पॉलिटिकल एक्सपीरियंस तंगै मानु अथच नों एडिसि तामो नों ताबला कुनु फानो सियाखौ अ सिनि ताखौ सहल बसराय फानो बिनि थाने थानचाने एक्सपीरियंस दङो थानचाने एक्सपीरियंस दङो आबन बागने बर्तिनि स्वयं लेखा पढा खाइ पाइमिनि यागुलो निनि चाकरी न नाहारिया निनि चाकरी न नाहारिया निनि बेतन न नाहारिया द फानि सामु तांना हनै बर्तिनि बुम्बा बुफा करै दुखा कष्ट खाइ परिवै ओ रामचंद्र गाता बाचाइ दङो बर्तिनि वानसोले तागो ब बरतं बखानो द फाना हामजागै बुबाग्रानो सामप्लिवो बाचावै आसौ सातौ प्रा प्रा खायै दफन बागे सामु खाइना हनै बासा जाक आबन बागान तिनि मा सावो चिनि जो एडिसिनि जतो आइन हाइना तंमानि 100 रूस्टर पॉइंट बर खलाय तंमानि बरने 120 कोटी रां तंमानो सबर 500 कोटी तंगो हनै सलामु साइ तंखा ओ 120 कोटी नि बिसंगो 100 कोटी नो बेतन रि पाइथांगो 6000 एमप्लॉय बेतन ताइ 20 कोटी से डेवलपमेंट ताबो डेवलपमेंट खाइनाय खालायमैया आबन बागैनो नों जुदुनि सिकागाखाय सेंट्रलनि बाखे रां तुमनानै नों ताबो बतुइ मानखौ खरकसे आर जागनि सीयू आईएएस ऑफिसर ब एडिसिनि डेवलपमेंट खाइना बागै ब 78 करोड़ रां तुबि फाइका तुबि फाइमनि यागलो ताम खाइका स्टेट आ रांनो से बिनि एमप्लॉय रनो बेतन रुदि हनै साइरका आबन यागलो जों ताम खाइका आरटीआई फाइल खाइका आ रां बियां थां हनै आरटीआई फाइल खामनि यागलो खाय गिरिजाखा गिरिजा म यागलो खाय आ रांनो ताइसा अर्डर फिरगु रहका एडिसिनो आबो आहाय खायै चिनि दफारनो सकामारे तंगो ताइ जे चिनि लिडार आरो जे बाचाइ तंनाय रक दफानि काहामनि हनै कक साइ तंनाय रक তিনি চিন্তা মনুক আমরা গরিবের সরকার এর জন্য প্রতি বছর 10% গরিব বানাইতে হবে হিংকাবা 25 বছর जोंनो गरीब सालामाक ताबुखाय गोनांसे करिखा हंगा ताबुखे ताम 60 टका एमपी बो 60 टका मंत्री रो 60 टका ग्राम अंचल रे पाहाड़ी रे खावा दावा पाइना जल तल पाइना 25 বছর তো গরিব খাই কলা থাকা খাই ও 3 বছর বা जों বড় গোনাं সিনাইবা ওংনিয়া ও 3 বছর পরে সরকার ফাইজাওকা তিনি তাম নুকজাগোখা 3 বছর লাই থাকা তাবুক যারা এক গুন্ডা ফানো জায়গা এলনমেন্ট রিমায়াখো কাইসা ফানো ফরেস্ট পাতা রিমায়াখো নর আবো চাইতো গন নাইখা নর নাইনে মুসকা ফাইদে ফুনুগে রুয়ানো जायका प्रोजेक्ट 4000 कोटी सेकेंड फेज जायका प्रोजेक्ट नर जतन नुंगमा पहाड़ कामी खताम सिजाक जायका प्रोजेक्ट नै आ 4000 कोटी नि बिसिङो 310 जना बर चाकरी तलाखा 310 जना चाकरी तलाङ माने बिसिङो चिनि एसटी र मात्र 6 जन चाकरी रजागु 6 जन 310 नि बिसिङो मात्र 6 जन ताइ बाकी साबमान ताइ बाकी बुनि द फारं मानु अथच प्रोजेक्ट ताम सिजाक तंग अ प्रोजेक्ट खा कुंबारा रंग प्रोजेक्ट चाकरी साबो खाइनाय जे कुंबारा रक जे आ जागन कक मानाय आ जागन काचानो सिनाय आ जागन जे बरक आसाइनाय आ बरक सा प्रोजेक्ट खाइनाय हनै साजाक दङो आबोसा जों तिनि तामनो जों बुनि द फानासा चाकरी खाइ तंमोनगो
어떠서 정 지는 뭉어이랑 또부 어떠서 정아랑 너 정마사야 지는 버릇 쌓기는 마야 아버로는 서로 턱걸만 따보자라 따먹는 사이도 손을 사오 단자 흔히 파녀로 부버그라 흔나이 뭐 버시 버전 세강 버릇 똥 흔히 쓰고 뭐 따보 파노 부버그라는 신이야고 아방은 부버그라 사오 너 따보 파노 부버그라는 신이야고 너 따보 파노 부버그라는 신이야고 흔히 사오 제 앞으로 부버그라 비는 뭐 강로 분우 발프로 가이 앞으로 가 신이자가 기리자 앞으로 가이 기리자 뭐 야구로 걷다면 갈까 야공서 서바이르들 흔히 찌르 콩라시오 너가 하벌 무디 너가 하벌 딴데 흔히세 술로 가는 라이 흔히 뛰나 가나오 아바다 도파나 함장나로 안 주디는 도파나 함장 가는까이 안에 도파나 안에 약 마리다리만 안에 약 바이 빈 버거다 파트리만 마야 तामन बागै जे बरक दफाना हामजा गया आ बरक सिमिसे बकर फातरी मानु आबन बागै नो ओ रामचंद्र का कॉन्स्टिट्यूशन नो ताई ओ तिनिनि 22 कामिओ आं कक सानो मुसुमु ताखरक निनि बुखाओ दफाना हामजा मा गरि हिंगा काय दफाना हामजा मा गरि हिंगा काय नंगो हाना हामजागै माया नंगो हाना कुरि दिनो माया आबन बागै नो तंतामा मासा जे दफाने हा करै बिनि सिनमं करै जे दफाने हा करै बिनि कक करै जे दफाने हा करै बिनि हुकुम मुकुम करै दिनिले बुबगरा सयं तंग तगो ओ हा चिनिसे आबन बागै बुबगरा उसका प्रेस मीट तामसा आं जे दिनो ग्रेटा त्रिपुरालेण्ड माने आ त्रिपुरासानो कलां थानाय आ दिनो आं आसुगै रेस नासिना होनै साव जे माया साक आं ओ हावो ताइ लेलाया होनै साव ओ लाइबुमा तासा कथां खायै आं तिसाइपिनाय होनै साव आबन बागै ताखुरक बुबगरानि बोखा दुखो नागै मकल मुक्ति खालायमाने नों आं जतनो बिनो मुक्तिनो चिनि या कथारबा जों माया साननाय नोर यासना राजिता तंसारि नोर जेदिनो यासागो जों आदिनो जिनि बुबगरान मुक्तिबाय जों जिनि एदिसिओ समुद्र सलामनाय त्रिपुरानो जों हायना हाय गोथार गाय जों तिसानाय आबन बागैनो ताखौताय बुखुक जों सिनानांगौ लेखाफोरा तंखांखायनो PhD डिग्री तंखांखायनो आं गियान गोनाङै माया नों लेखाफोरा तंमानो केतो निनि दफान बागै नों वान सुंना रिंगिया लेखाफोरा तंमानो निनि दफान दुखमान तंमान नों आबनो खायो गया नों लेखाफोरा तंमानो निनि दफा तिनि बिखा सानतंगो आबनो नुगो नों लाजिया नों ना सिकतो नों सिकतोया साबो सिकता जागा साबो गियान गोनां नाय जे बरक लेखाफोरा गोरिं मानो केतो ब दफान बागै जान रै तंतंगो दफान बागै खाखला बुइ खग तंतंगो आबोसो दफानो गुबै हामजांनाय बस आसल गुबै गियान गोनां होनै होनजागौ आबन बागैनो जों साइमोन दफारक आगि तारलाय फुरुरगो बुलाय फुरुरगो जों अ जागा फ्लेग कसा काले तंतंगो तामने बागै अबरक सामने बुथार सुदु उपजाति न सिमिसे बर तानि बुथार हुनै सावो जों बानफ्रनो होनगाखाय बुथारिया उलखे तामंखा द्रग तांजा फुरुका आफुर जेसिओ ओ आमी तो बापसिला सुदु उपजाति न मारे अखन आमार बामफ्रमै मारे होनै आफुर साइ तंखा ए आफुर सेसिन बर खासिओ आबन बागैनो दिनै साना मुसुङो जों साइ थाङो आगिनि सिमि सिनि हा सिनि बलं होनै साइ थाङो बाहायकेंनाय नों निनि आइन निनि सेपसाप तंमोन आबनो सेसिया बाहायकेंनाय जों नगो सिनि सारा त्रिपुराओ 50टा कामि 50 कामि सकसा जाखा सिनि बर बुथार जाखा उजुन मैदानो साल कथां 17 जना सिनि बुखुक सं दुपो जरा तुखु तंफ्रो रेप खाइजागौ
abo tui sabor coba khaika sabor coba khaika ojon moydana tini gari tikhlaioi ara thangai himui thanar 3 ghonta nango 3 ghonta nango tabuk phano a bukhuk song tabuk phano baksa kathang tongkhu aboni bagai जों tabuk जों nugu tong tongo borok aba hai khaiye chin borono butharliya chin borono guli kolsabai 10 jona 20 jona ke butharliya tabuk kolam kongsabai 12 lokho tipra sano butharai tongo 12 lokho tipra sano buthar tongo bahai kai tabuk Nalbai Dalai district o land survey ngoi tongo satellite mapping 12 bochoro puila satellite mapping nai sudu tirpra hawongo tirpra hawa je jorana simi satellite mapping ngo a jorana simi kano sini kwang ba bolong jaga ro je kha jaga hni hmaro nang sirisi te simi tong phayu haipano nini bumung khaijagya a bumung khaijagya no bor khas land kha jaga hne bumung nai tong mai kha tabu land survey ngoi tong tongo o land survey ma jaga o sini boro no bumung dajagya sini boro no bumung dajagya ang thanai dui hati bani sekang ang revenue minister no representation ru revenue secretary no representation ru settlement director no representation ru tamne bagai sini boro no bumung no tisa jagya nei abono mawan sutai kalayo sung tamun hengka kai oh ha sung saimano sini sirisi simi sung tamo bahika sini jaga no sung ari sung saiman sung bahika saiman sung sao samai berana phaka kai masing jarawa duma klok kai nang ka samai nini jaga busa bangana phunuk de henen ka samai phari samai yago awang sokrang songjak apor kai samai no tlang phunubu o samai hundar bufang simi watei wamalang abal perko keri bufang jara kan murata abal tolah kan kheto abo se sini asor agini sep samne bisingo sini jagane mari sini jagane ari aba haikase sini kami amsayo sini jaga hni sijago ain bufur phaiba 1968